Hello guys, welcome to my channel. आं दा फेसबुकआव भाइरेल जाबाय थानाय गेमस्रि दैमारिखौ मोनसे मेसेज होनो सानो जे नोंथांजोआ सासे फिल्म इन्डास्ट्रिनि फावखुंग्रि जालायनानै लाजियाखिसै नामा? बे खर'आव मा दं? एसेबां लाजिथाव बाथ्रा मानो बेफोरबायदि गाज्रि थांखिखौ लायो? जे नोंसोरनो फिल्म इन्डास्ट्रिनि फावखुंग्रि जालायना इयुन जोलैखौ मोजांहाय बेफोरबायदि जानाङा होननानैसो फोरोंनांगौ। फोरोंनायनि सोलाय नोंसोर गाज्रि बेसाद बानायनाङै बेसादफोरखौसो बानायना फोरोंगासिनो दं माथो। जोबोद लाजिथाव बाथ्रा। दानि जुगाव सोरना बयफ्रेन्ड थाया? बयफ्रेन्ड थानाय बाबावनो बेफोरबायदि गाज्रि पार्सनेल बेसादफोरखौ मानो हगारो आरो बिएफोरनो मानो हरो? हरनायनि सिगां मिथिखानांगौ जे बे सेंग्राया माबा मोनसे बेसादखौ मोनोब्ला इयुनाव ब्रेकआपफोर जायोब्ला बे भिडिअखौ ससियेल मिडियायाव एगारब्ला भाइरेल जानोसैलाय अब्ला मा जाखो? बेफोर हुदाखौ गारनाया गाहाम। दाथ' जेबो राहायानो गैलिया। गाज्रि भिडिअफोरखौ भाइरेल जानो बारा गोबाव नाङा। 5 मिनिट जानाय लोगो लोगोनो बेसेबां बर' सुबुंफोरा बेफोर भिडिअखौ नुनानै 6 मिनिटनि भिडिअ होनानै फेसबुकआव आपल'ड खालामगासिनो दं। सोरबाथ' फन नाम्बार माने हरलायबाय। जोबोद दुखुनांथाव। बेसेबां भाइरेल जोबोद लासिंसिं बाथ्रा बे भिडिअनि थाखाय। एसेनोसै।